बिमा बिमा सफैबाय न' औ सफैबाय बिमा न' बेखोलां बिमा सिङाव फैखादो थु लामाफोराव फैनायाव जेबो जायासै जेबो डिस्टार्ब जायासै बिमा लाइन गारिजोंनो डाइरेक्ट फैबायना मोजाङैनो सफैदों दे नोंहाबो फ्रेस जानानै लाग्रोदो आहा गरम मोनबाय आयै देहाखौ बारासिन मोनदों नामा? औ इसे बारासिन मोनदों। थांनाय संगिना मोननाव रां 1000सो बिना लाना फैथ'नाय। बेजोंनो मुलि लायनांगोन। दा आंनि आखायाव गरसेबो फैसायानो गैथारा। थांलाय मोनगोन ना मोना? आं थांबा नोंखौ सोर नेगोन आयै? आं हारसिं थागोन दे। थांना थब फैबानो जाबाय। थाथ' होमबा नों आयै आं फटनो थांना फैयैनि। दे थब फै। बिमा बिमा दै गिलासै लाबोलाय एकदम दै गांनाय मोनथारदों आं न' दैया लाबोबाय दे जिरायलाय बिमा दसे माबा बिमा आलासिखौ गाबोन समफोरनो लिंहरसै नामा? बियाइ बियान जागोनखौ औ जोंहा बियाइ जागोना आंजों जोबोद लोगोखा ओरैनोबाबो बिखौ लिंहरखागौमोन आं एसे लोगोबालाय मानोथ' गोरनायाव आलायना लाबोफायो हानालै बिमा बिदि उथिया बुंनो लेंहरबानो जाबाय आरो माला लेंहरो फन खालामना लेंहरबानो जाबाय जागोन दे बिमा बे साननैसो उनाव फन खालामना लेंहरसिगोन आं हा नानिया न'आव दंना बिमा? औ दङ र' लेंहरनि आं नानो ओरै फैनायसै आइ माबा रायलायनो आङो मामोन आफा? दे जिरायलाय आइ माबा मोनसे गोनां खोथा सावरायनोसो लेंहरदों आं नोंखौ माबा आइ नोंखौ नायनो गाबोन समफोर आलासि फैनो नागिरदों आइ मानो आफा? नोंनि जुलिनि खोथासो रायलायनो फैनो नागिरदों आइ आं दानो हाबा जाथ'आ आयै मानो जाथ'आ बिलाय बैसोआ नेबाय थाया आरो बिदि मोजां समा फैबाय थाया जिंगा दासि आइ जों नोंनि मोजांनि थाखायसो बे खोथाखौ सानदों उनाव बिदि मोजां मानसि मोनगोन ना मोना बेखौ बुंनो हाया बेखायनो दा मोजां मानसि मोननायावनो नोंखौ बिलाइखानो सानदोंमोन आइ दे बिदिब्लालाय नोंसिनि गोसो अ मादै बाबु फैदों फै सिङाव फै जिराय जागोन दे मादै आदैया माब्ला सफैनाय? आं दहाय फुङावसो सफैदों ओमफ्राय माथो खौरांमोन आदै? जोंहा आइया दाख्लैनिफ्रायनो लोमजादों आदै दिनै इसे बारा मोनदोंनो दे नोंसोर सानैजों रायलायबाय थादो जागोन दे मादै आं एसे खामानि मावहैनि
ओमफ्राय डक्टरफोरनो दिन्थियाखैमोन नामा? बेनोथ' आदै डाक्टरनो देखायनो होननानैथ' नोंसिनाव फैसासो लांनो फैदोंमोन आं। अ नंगौ नामा? रुनाय बिमा बै टेबोलाव थानाय आंनि पार्सखौ लानानै फैलाय। अ र' लांगौ। दे माबार लाबो। ओमफ्राय बाखि खबरा बोरै आदै? बिब्दिनोसै आदै आलां फालां दंथ'यो। अ आखायाव जेबो खामानि लाथ'वाखै नामा? गैथ'आ आदै लाथ'वाखै। न' बिफा बेखिनिखौ ला आदै मोजाङै ट्रिटमेन्ट खालामबानो जाबाय। जागोन दे आदै। आरो थोआब्लाथाय आंनाव फैफिनबानो जाबाय दे। अ जागोन दे। आरो मोनसे खोथा आदै जोंहा नानिखौ नायनो समफोर आलासि फैगोन बेयाव नोंबो थानांगोन खिन्थु आदै दे। मा संगिनाखौ नायनो फैगोन आदै? औ आदै र' दे नों थाथ' आं आलासिजों फन रायलायहरनि। दे जाबायना जायाखै? आंहा बिहामजो जागोनखौ नायनो ख्लाब ख्लाब जाथारबाय। मामार थुदो फाय। र'लै मा साथुर नोंलाय? जाबाय र' थौ थांसै थौ। थौ माखार थौ। ए नोंहालाय मैयानिफ्रायनो गारियाव गाखोना दंखागासिनो नामा? माथो गारियावनो दंखागासिनो? थोद आयाबो जाद जाद बुंली। बेनो न'आ। बा न'आबो माथो गोग्गोमानोलाय। ए आलासिफोरा सफैबायानो फै सिङाव फै जिरायफै। दे जिराय दे। मोजांना नोंथां? औ मोजां। लामाफोरावथ' जेबो असुबिदा जाबोआसै ना? गैया जेबो उसुबिदा जायाखै। दे औ बिमा नै आलासिफोरा सफैबाय दै लानानै फैलाय। दे लोंदो नोंथां जिरायदो नोंबो। लोंदो बाबु। नांलाया दे। आलासिफोरना खबरा मोजां ना? औ दंथ'यो मोजाङैनो। माइफोरालाय गायखांजोब्बाय? औ मैयासो गायखांजोबदों जोब्बाय। दाथ' होमबा नोंथां खायसे बाथ्राफोरखौथ' फनावनो रायलायखानाय बायदि जाखादों। औ नोंथां रायलायखाबाय। मिथिलायनाय बायदियानो जाखाबाय। औ मिथिखानाय जाबाय। हा बाबुनि मुङालाय मा मुं? माबाहाय गामियाव ओरैनो खाख्रेब होनो नामालाय एसे मोजाङानो। हा माथो मुङालाय? माबाहाय दानसोरां होनो। ए मोजाङानो। नानिखौ लिंहरदोहाय नायनो लुगैथारबाय आं। नो बिफा? नोंनियाबा थुरानोसै लिंहरगोन ना दाहाय मालाय। लिंहरनि र' नोंथां लिंहरनि। थां बिमा नानिखौ लिंनानै लायथां। र' लेंना लायनि आं।
साहाखौबो लाबोफानो होखा। नोंथांनालाय खबरा माबायदि? अ आंनाबो मोजाङैनो दंथ'यो नोंथां। दे लोंदो दे नोंथां दे। मोजाङानो फिसायालाय आं हले फसायखाबाय दै। दा बाबुआसो मा बुङो? जासिगोन दे दा नोंथांमोनासो माबाफोर बुंनो गोनां थाबावबाय नामा नोङा होमबा बिमा? जेबो बुंनांगौ गैया नोंथां। ना मा बुङो बिमाया? आंथ' फसायखाबायानो बे हप्तानि गेजेरावनो जुलिखौ खालामनो होनना सानदोंमोन आं। दा नोंथांमोनासो मा बुङो? खालामजायो खालामनायालाय आंहाबो जेबो बुंनो गोनां गैया। होमबालाय मोजाङानो जाबाय नोंथां। बे सप्तानि गेजेरावनो खालामसै। दे जागोन दे नोंथां। बिदिब्लाथ' मोजाङानो जाबाय नोंथां। औ नोंथां बिब्दिनो जाथोसै दे। बिदिब्ला जों थांलायनोसै नामा? आलासिफोरा ओंखामबो जालांला होमबा? देनां सोमोन्दोफोरा गिदिर जायोब्ला जालायबाय थासिगोन नोंथां। दे जागोन दे नोंथां बिब्दिनो जाथोसै। उननि समाव गले गले आलासि जालायबाय थानो हासिगोन। ओइ ओइ आइ ओइ मा? मा जाखो? आइ ओइ आं गोसोखौ एसे बोरैबा मोनदों। आं बेरायनो थांनो दे। दे थब फैबानो जाबाय। जागोन दे आइ ओइ थाथ'।
सायखं हो नों बेवहाय नों बेयाव मानो फैदों संगिना दाखालि नों बुंनो नागिरनाय बाथ्राया मामोन सायखं बेखौ नों मोनथिनो दा लुबैसै संगिना नों आंखौ मोजां मोनो नङासै सायखं औ मोनो नाथाय माथो खालामनो जेबोआनो राहा गैयाब्ला मानोथो आंनि सिगाङाव बुंनानै लानो हायाखैमोन मानोलाय बुंबावनो नोंहालाय जुलियानो जासिगोन ना नांगौबा आं थैनानै थांगोन सायखं थेवबो गुबुनजों जुलि जाया सायखं I love you सायखं संगिना नाथाय बे सिमाङा बोरै जाफुंगोन आंहा थांनानै थानो हानायनि गोहोआनो गैला संगिना थांदो नों आलो गोजोनै संसार जाहैदो सायखं जुदि जोंनि सिमाङा जाफुङाबा जोंबो गुबुननि सिमांखौ जाफुंहोनो हाया सायखं आं जाबाय नंखाय गोरिब न'खरनि मानसि संगिना नोंखौ बहा मोनबावनो आं संगिना बे सिमांखौ जाफुंहोनो आंहा गोहो गैला संगिना नांगौबा आं थैनानै थांगोन सायखं हो नों बेफोरखौ मा बुंदों संगिना औ नंगौ आं नोंनि अनगा गुबुनजों जुलि जानो हानाय नङा आंबो मोनथिया संगिना आं दिनै नोंनि थाखाय फाग्ला बायदि नोंखौ नायोब्ला जोंनि अननायनि जोबथा रादाय लानो सानदोंमोन मा रादाय संगिना बुं आंहा राजि दं आं नोंखौ फिन जोनोमाव लोगो हमनोसै सायखं नों मा बुंनो सानदों संगिना आं जेबोखौनो बुजियासै सायखं I love you हो संगिना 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 आंबो नोंजों लोगोसे थांफागोन संगिना ओइ आगै आगै ए आब' फैदो मामन माबा नोंसानाव बाबु फैदोंमोन नामा फैयाखै जोंहा नानियाबो दहायनिफ्रायनो गैया माव थांखोथाय जोंहा बाबुआबो न'निफ्राय ओंखारबोदोंमोन दाहालागि न'आव फैयाखै मोनालायनोसै थौनाय आब' नागिरनो थांनि बहा थांखो बिसोरो थुनाय थुनाय बिमा थुनाय बहा थांखो बिसोर फिसा सानैया थु नागिरनो थांनि थौनाय थु बिमा थु माबार बहा थांखो बिसोरो आगोमा फिसा सानैया
ओइ बाबु औ नोङो जोंहानि संगिनाखौ नुदोंमोन नामा अ दहाय संगिनाया सायखंखौ नागिरनानै दंफां गुदियाव थांदोंमोन इयाव थांलाय बै दंफां गुदियाव लोगो मोनना इसोरखो थुनाय थुनाय बिमा थौ थौ फै बिमा फै माबार बहा थांखो साला फिसा सानैया बैनो बिमा नङाना बिसोर हे नोंगौथ' थौनाय मा जाखोलै फिसा सानैयालाय नानि नानि मा जाखो नानि मा जाखो नानि नोंसोर मालाबा सिरि सिरि बिदि मा जाखो नानि मा जाखो मानो नोंसोर बिदि मान खालामखो आं ससे थाबोलागो बाबु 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 नोंसोर माला आंखौ गोदाव सोराव बानायखो बिस लोंदों बाबु बाबु